दिनै माने रावबो गैया, संसग्रा मावसग्रा। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरना लाग्रोनो थाबाय आरो न' लांदांनिफ्राय। लोगोफोर, इसुङा दासान्दि लांदांदांथार। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि उनाव मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दं लोगोफोर। ओमफ्रायो दैया बुंजोब्बाय इसर। नायलांदो दिनै मा मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव, न'खरनि जानाय लोंनाय, मावनाय दांनाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थौदो होमबा, दैयासो बुंलायलांबाय आंना ब्लग बानायनायावनो। लोगोफोर, माने मैथ्रु बिबार लायदोंमोन आरो इयाव माने हा गोदानाव लोगोफोर, बिथा गोदानाव। ओमफ्राय माने बिफाङा फांसेल'मोन आरो ओरैबायसा माने सुन्दुरि बारना दंमोन आरो लोगोफोर, फांसेयाव माने बिराद बुरजा ओंखारदों नै लोगोफोर। ओमफ्राय फिसालाया मा मा बिदै हमनानै मोननानै र' हानि हानियाबा हानि। ओमफ्राय लोगोफोर, माजों संनाय जायो दा नायलांबाय थादो। माबा लोगोफोर, माने मैथ्रु बिबारजों अनलाजोंनो जानोसै होननायखाय आं मैथ्रु बिबारजों अनलाजों संनो आखायाव लाबाय लोगोफोर नै। ओमफ्राय माने माइरंखौबो सुखाबाय आरो माइरं सुनायखौनो दोनखाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय नै मैथ्रु बिबारखौबो सायखांबाय। ओमफ्राय लोगोसे नै लकेल दुन्दियाबो आरो लोगोफोर, लकेल दुन्दिया न'निनोमोन आरो। ओमफ्राय जोंहा नै ओंखामाबो ग्लब ग्लब गोदौगासिनो नै रोहो रोहो बन्थ'आव। ओजोंहाय आरो नै मेसेंनि रुवाथिया लोगोफोर, माने दिनैयो मानसिफोरा खम जादों आरो लोगोफोर। सोरबा थेमसि फुनो थांदो आरो सोरबा माइरं जावदो बिजावजालिफोरा, ओमफ्राय सोरबा माने बाजाराव थांदो आरो लोगोफोर। दिनै माने रावबो गैया संसग्रा मावसग्रा, ओंखायनो माने बोरायनि एसे हेल्प लाबाय आं लोगोफोर। ओमफ्राय आलु फिसा देसि आरो बेखौ माने गथा गथाखौ माने हाखावदोल' लोगोफोर, एवनोसै आरो बेखौ। बेनिफ्राय ओंख्रियाथ' खोन्थाखाबाय नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय मा मा संनाय जाबावो नायलांबाय थाबानो जाबाय। गेन्द्राद्रानो गेन्द्राद्रा असाइस बासाइस लान्थिसिनो। आंनाबो बोराया लिंसार एक्टर बायदिना लोगोफोर, नायनाय मोजाङानो साइसानो दं एसे गावनि आन्था। ओइ रिंसार एक्टर बायसा नुयो नै आंना बोराया लोगोफोर, गेन्द्राद्राबाबो मोजाङानो नुयोना। माने लोगोफोर, मैथ्रु बिबारखौ स्रेम स्रेम थावजों एवना लानोसै आरो मोदोमलायनाय, अब्लासो माने मोदोमो नालाय लोगोफोर। ओमफ्राय थाव होना हरखाबाय आरो लोगोफोर, सारायाबो दुंबाय। ओमफ्राय नै लोगोफोर हरना होना हरनोसै। लोगोफोर, नै आंना मैथ्रु बिबारा रबबायबो आरो लोगोफोर, ओमफ्राय स्रेम स्रेम जाहोलांबायबो। ओमफ्राय लोगोफोर, माने बेवहाय माने जेबो होआखै आरो आलु सालु जेबो होआ, मस्ला मस्लि जेबो होआ, ओरैनो सिम्पोलै सङो आरो लोगोफोर। नोंथांमोनासो माबोरैहाय सङो आं मिथिया लोगोफोर। ओमफ्राय माने बेदर सेदर होबासो बेदर सेदराव माने मस्ला मस्लि आलु सालु होनाय जायो आरो। ओमफ्राय दा बेदर सेदर जेबो गैया नालाय ओरैनो आलु सालुबो जेबो होआ लोगोफोर। ओमफ्राय ओरैनो जाब्रांखौल' एसे होना होनोसै आरो। ओमफ्राय नै जाबायबो लोगोफोर, स्रेम स्रेमनो स्रेम जाथारबाय नै लोगोफोर। एवबाय थाला आं, माने दैखौ होना हरनोसै आरो ना। ओमफ्राय उनावहाय खारदै सारदै होना होनोसै। अनखौ देना लाबाय नै लोगोफोर। ओमफ्राय ओंख्रियाबो जि मोजां ग्लब ग्लब गोदौखाबाय नै। ओमफ्राय गोदौनायावनो एसे फ्रि फ्रि होना हरनोसै आङो नै लोगोफोर। खायसे खायसे मालाय दै गुसुआवबो गलायना होयो, आंहा नै बिदि फ्रि फ्रिसो होनो मोजां मोनो। मेसिङाव देनाया माबायोहाय गथा गथा जानो नागिरो, उलाराव स्र' स्र' जायो आरो। मेसिंनिखौ माबा एसे फिथर फिथर जानो नागिरो नै, लद्रा लद्रा नुनो नागिरो बोरैबा। एसे मिहिद्राय जायोना मेसिङाव देनाया, मिक्सार मेसिनाव देनाया। ओमफ्राय उलारावबाथाय एसे मोजांसिन जायो आरो। मोनबाय नै लोगोफोर, ओंख्रिया बरिया नुखाबायनो, गोमोनो नुनायावनो टेस्टि नुखाबाय। ओमफ्राय नै दुन्दिया लकेलखौ माय एसे होना हरनोसै आरो लोगोफोर, बरिया। जि गरम लोगोफोर, बोथोराबो दासान्दि माने बिराद सान्दुंआनो सान्दुं। ओमफ्राय नै लोगोफोर, ओंख्रिखौ साखिनायनोसै आरो संख्रि नांदों नाङाखै। बरिया गोथाव। ओइ फिसाजोआ माबा डिस्टार्ब थार ओंख्रि साखिनायाव, फिसालायाबो डिस्टार्ब। लोगोफोर नै आलु ओंख्रियाबो मोनबाय आरो आलु माने भाजि आरो ओंख्रि नङा, ओंख्रियाथ' मोनखाबाय नालाय अनला। बेनिफ्राय माने आलुखौ गोरान गोरान एवबाय थाज्लायासै लोगोफोर, ओरैनो दै सै होनानैल' फोमोनबाय। ओमफ्राय दुन्दिया सुन्दिया होना हरनोसै। दिनै माने मिरामिससो लोगोफोर, जेबो जाया आरो दिनै माने मंगलबारसो नालाय। है बाबा, नोंहाबो आखु भिडिअ खालामबा र'। नै दुन्दिया हरनि, नै दुन्दिया, दुन्दिया हरनियाबा मोनबाय लोगोफोर। ओमफ्राय एसे रोसिखौ फोमोन माबानोसै आरो फोरानबावनोसै। आरो गोदान मोनसे भाइराल जालायबाय आरो लोगोफोर, जाहा प्रिति आरो जन कार्जिनि भाइराल आरो लोगोफोर। दासान्दि माने ससियेल मिडियाआव ओरैबायसा दावराव। जन कार्जि ब्रादारखौहाय जोंहा बिनानाव मैदेर वाइटिया मा मा होनलांखो, फुरा माने एल'जोब्बाय। नोंथांमोना नायबानो जाबाय। सोराव बखिलाबायग्रा जाखो ना माखो एमजिनि हिन्जावा, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोना जन कार्जिया। थ' बेफोर बाथ्राफोरा सैथो नामा? थार बाथ्रा बुंदों नामा जन कार्जिया? थार बाथ्राखायनोथ' प्रितिया सिरि सिरि थादों, जेबो आपडेट होआखै, पाब्लिकनो जेबो आपडेट होआलासिनो सिरि थादों। थार बाथ्राखायनो बेफोरबायदि गोबां मानसिफोरा सानदों आरोना। बिदिबो जानो हागौ, जन कार्जिया प्रितिखौ गावनि रिलेसनशिपआव मानि थाखाय दं होननानै फासायनानै लादों। बे जन कार्जिनि हिन्जावखौ प्रितिया ससियेल मिडियाआव देखायना होबाय। बे जन कार्जिनि हिन्जाव होननानै बेखौ गोबां मानसिफोरानो मिथियामोन, रावबो मिथियामोन। साफा सानैया जुदि मिथियो जानो हागौ, खिन्थु बांसिनानो जन कार्जिया हाबा जानाय नामा बेखौ बांसिनानो मिथियामोन आरोना। थ' बे बाथ्राखौ जन कार्जिया हाबा जाखानायसो, सासे गथ' 8 9आव फरायो, फिसाज्ला सासे दंखायो आरो बाजैबो दंखायो। सिख्लाफोर नोंथांमोना आदाखौ सिक्स पेक दं होननानै सिंगेल दा सान्दै फसायनाङा, आदाना पारमानेन्ट हिनजाव दंखायो, बिदि होननानै प्रितिया मोनसे भिडिअ बुंदोंमोन। बे बाथ्राफोरनि थाखायसो जन कार्जिया बेखौ गावनि रिलेसनशिपआव दं होननानै पाब्लिकनि सिगाङाव गाज्रि देखायनानै फासायनो नागिरदों नामा हो, बेफोरबायदि गोबां सानदों आरोना। मानसिफोरा बुंदों, गोबां मानसिफोरा बुंदों। आरो जन कार्जिया मानि थाखाय रागा जोंखो प्रितिखौ? एसेबां मानि थाखाय रागा जोंखो? बेथ' प्रितियाथ' जेबो गोरोन्थि खामानि मावाखै। प्रितियाथ' नोंनि अरिजिनेल हिनजावखौसो देखायदों, नोंनि अरिजिनेल बाथ्राखौसो खिन्थादों आरो नोंखौथ' गाज्रिबो होनाखै, प्रितिया जेबो रायाखैबो। आरो प्रितिनि साइड जादों जानानै भिडिअ बानायदों, प्रितिखौ मोजां मोनदों बिदि होननानै नोंथांमोना दासान आरो जन कार्जिया बेफोरबायदि दासान। गोरोन्थिखौ नुनायखाय आं बुंदों आरोना। दिनै जन कार्जिया मोनसे समाव बै मानसिफोरा लन्थ'जुग लन्थ'जुग मोसानायखौबो जन कार्जिनि थ्रुयैनो सासेखौ हमनानै बुदों आरोना, मिटिं खालामनानै मानसिफोरखौ बुदोंमोन बेफोरबायदि। ओमफ्राय गोबां मानसिफोरनि मा होनो गोरोन्थि खामानि मावनायफोरखौ बिथाङा एरख'यो। आरो मोनसे खोथा, हिनजाव दं नालाय दं होननानै खिन्थानानै होबाय। मानसिफोरा बांसिनानो मिथियामोन नालाय, बेखौ सिनायथि होबाय। प्रितियाबो गाज्रि साननानै सिनायथियाखै, बिथाङा मोजांसो मोनगोनदां बेफोरबायदि सिनायथि होबा, बाजै मोना आदा मोना आंखौ बेफोरबायदि हिसाबावसो साननानैसो, बेफोरबायदिखौ मोजां साननानैसो बिथाङा सिनायथि होदोंमोन खोमा दै। बेफोरबायदि आंखौ इसेबां गाज्रि मोनगोन बे बाथ्रा बे भिडिअखौ होनाय लोगो लोगो बेफोरबायदि बिथाङा सानाखैबोमोन जानो हागौ ना। आरो आं जन कार्जिनि फिसालानि फट'खौ साइडआव होना होगोन दै, आङो नुदों। आरो बिनि हिनजाव अरिजिनेलनि फट'खौबो आं साइडआव होना होगोन, नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। मानि थाखाय जेनेबा बिदि बायदि रागा जोंखो? नोंनि हिनजाव नङा नामा बियो रागा जोंनो थाखाय? नोंनि हिनजाव नङाबा नों रागा जोंनो हायोमोन। बे आंनि हिनजाव नङा, ओरैनो मानो आंनि हिनजाव होननानै फासायनानै होदों, बेफोरबायदि होननानै नों रागा जोंनो हायोमोन। बे नोंनि अरिजिनेल हिनजावथार, ओमफ्राय नों मानि थाखाय बेफोरबायदि रागा जोंखो ना? हिनजाव थाखानायावबो गथ' थाखानायावबो नोङो गुबुन सिख्लाफोरखौ, सासेथ' दंखायो नोंना नाब्रे नाब्रे होननाय, बेखौ बाद होनानै आरो सोरबा सोरबा सिख्लाफोरखौ, सिनायै सिख्लाफोरखौ नोङो लाइन मारियोमोन नामा बेफोरबायदि थगायनानै? ओमफ्राय दा प्रितिया बे बाथ्राखौ जन कार्जिनि फुरा एल' एल' खिन्थाना होनायखाय, बे बिनि हिनजाव होननायखाय बै सिख्लाफ्रा नोंजों ब्रेकआप खालामसिगोन नामा? बेफोरखौ नोङो गिनानै प्रितिखौ रागा जोंबाय नामा? थ' नोंबोथ' मोनसे समाव मानसिफोरखौ गोरोन्थि नुबाथाय एरख'योमोन हो, नोंबोथ' आसि थुयै थुयै मानसिफोरनो देखायनानै होयोमोन मानसिफोरनि गोरोन्थिखौ, नोंबोथ' हमजाहोयोमोन। ओइ ससियेल मिडियाआव सोर गोरोन्थि मावदों, सोर गोरोन्थि मावाखै, बेफोरखौ नोंबोथ' आसि थुबाय थायोमोन। होमबा दिनै नोंखौ मा नुनो मोनखो?